खुलुमबाय नमस्कार आङो तामुलपुर जिल्ला बिपिएफनि जानानै दिनै जिहेतु तामुलपुर विधानसभा बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारिया जोबसिगोन आङो जोंनि तामुलपुर विधानसभा समष्टिनि दुलाराय रायजो राजा गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बयनिबो खाथियाव खर' गंग्लायै सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनानै खावलायनो लुबैदों जे 30 तारिखनि बिसायख'थि इलेक्शन बे इलेक्शनाव बिपिएफ हान्जानि मददाव तामुलपुर जिल्ला बिपिएफनि नाजानायाव सिखारनाय गणेश कछारी बिथांनो जाहाथे बयबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो बे बाथ्राखौ आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। बे बिसायख'थिया जोबोद ओंथिगोनां आरो बिराद सिरियास बिसायख'थि बाव जोङो बर' हारिनि जि अस्तित्व हारिनि जि थामोनथा बेखौ गाबथाफिननाय आरो हारिखौ जायफ्रा थगायदों हारिखौ जायफ्रा फानदों बिथांमोननि हेंथायै बिथांमोननि बेरेखायै बर' रायजो राजाया खौसे जानानै जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि दारै मदद होजानाय गणेश कछारी बिथांनो हेलिकप्टारनि सावगारियावनो भटखौ बयबो होयो बे बाथ्राखौ आङो खर' गंग्लायै खावलायहरनाय थाबाय। रायजो राजाफोर दिनै बर'नि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद अलखदनि सान अलखदनि दिन फैफिननाय बादि जादों। गोदोनि एबसुनि आफादगिरि दानि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि खैसाराव बिथांनि सक्रान्तआव बिथांनि गादि लुबैसुला आखलनि थाखाय दिनै बर' हारिया मालाय हारिजों गादब जाफिननाय आसाम सरकार आरो भारत सरकारनि नंखाय सक्रान्त बाव हारिनि इयुना दिनै जोबस्रांलांफिननायनि लामायाव फैबाय। दा ओंखायनो जों बर' रायजो राजाखौ गुरै खावलायदों नैबे इलेक्शनाव तामुलपुर विधानसभानि इलेक्शनाव जाहाथे रावबो इउपिपिएलनि बिजाथिनो भटखौ होआ हानि जितु बायनाय फाननायनि गासै पावारखौनो डिसिनो गथायफिनना होनाय जाबाय। दा बेफोरबादि जि गिलु बालु जाथाया जागासिनो थादों सिंजों सिं आरो बिटिसिनि 6 सिडिउलनि जि गोहोमोन जोंनि जि मोनखानाय गोहोमोन बे गोहोखौ दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा इउपिपिएलनि ट्रेक्टर पार्टिनि सरकारा आसाम सरकारनि कन्ट्रलाव थानाय डिसिफोरनो बिथांमोना गथायबाय। बिटिआर एकर्डआव डिसिफोरखौ कन्ट्रल खालामनायनि थाखाय मोनसे दफा दंमोन नाथाय प्रमद बर'नि दैदेननो रोङैनि थाखाय दिनै अर्डारा ओरैबादि गाज्रि अर्डार ओंखारदों डिसिफोरनोसो पावारखौ गथायनाय जाबाय। डिसिया डाइरेक्ट प्लेन इस्टिमेट खालामनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनोसो डाइरेक्ट हैगोन आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया आसामनि सेक्रेटारियाटआवसो बेखौ पास खालामनो थाखाय हरसिगोन। दिनै बिटिसिनि इएम एमसिएलएफोरनि जेबो गोहो गैयै बादि खालामजोबनाय जाबाय। दा ओंखायनो बे इउपिपिएलआ जुदि पावाराव थाबाय थानांगौबा गोलाव सम जोंनि बिटिसि 6 सिडिउला धंस जागोन अलरेडि जाहांबाय आरो जोंनि जि मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायफोरा मोनसेनिफ्राय मोनसे गोमालांजोबगोन। बेबादि अबस्थायाव बोरै रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होनो? दा ओंखायनो आङो गुरै खावलायनाय थाबाय गासै बर' रायजो राजाखौनो तामुलपुर विधानसभानि सिङाव थानाय दाब जोंनि जि बर' मैखोम ओनसोल बर' गामिफोर बर' रायजो राजाफोर जाहाथे खौसे जानानै बे जि हारिनि हेंथायै हारिनि मोन्थायनि उल्थायै जि खामानि मावबाय बेनि जाहाथे फिननायखौ नैबे इलेक्शनाव होयो बे बाथ्राखौ आङो रायजो राजानि खाथियाव गुरैयै खर' गंग्लायै खावलायहरदों जाहाथे फैगौ 30 तारिखआव रावबो इउपिपिएल ट्रेक्टर पार्टियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होआ
BPF तामुलपुर जिल्लाया दैखांनाय BPFनि मददाव माने बिसायख'थियाव बाहागो लानाय गणेश कछारीनो हेलिकप्टारनि सावगारियावसो जाहाथे भटखौ होयो बे बाथ्राखौ आङो रायजो राजानो खावलायहरनाय थाबाय। सरदार मोनसे बाथ्रा थालांदोंमोन बे जाहैबाय माने UPPL आरो BJPनि माने दोलोआ फोसावदोंनो जे गणेश कछारीया इलेक्शननिफ्राय आनज्रायसिगोन जना थासिगोन। गणेश कछारीया जना थायाखै रायजोफोर, जना थानाय नङा, बियो जना थाग्रा मानसि नङा आरो जोङो आं महेश्वर बसुमतारियाबो जना थाग्रा नङा, सारेन्डार खालामग्रा मानसि नङा जोङो। दिनै गणेश कछारीया 60थानिख्रुइ बांसिन हाबाफारि लानानै फिल्डआव गिदिंगासिनो दङ आरो जोंबो 50थानिख्रुइ बांसिन माने गावस्रा प्रसार अभियानाव जोङो दोङो। जोङो देरहानाया निश्चित जाबाय रायजोफोर, एक सिटिया जोङो भट मोननानै देरहासिगोन। गोजोन्थों। हाजार बर' सेंग्रा सिख्लाफोरनि जिउ बावनायनि उनावसो दिनै बर'नि BTCनि सुक्ति, BTRनि सुक्ति बादि सुक्तिफ्रा जादों। दिनै प्रमद बर'आ सुक्तियाव सागान होनो सहि होनो मोनामोन। जबरदस्ति बिथाङा NDFBजों बिराद मोजां सुक्ति जानो गोनांखौ हाइजेक खालामनानै दिनै नंखाय बाखाय सुक्ति खालामनानै मात्र गादि दखल खालामनायनि गादि सेख'नायनि मोनसे खैसारल' खालामदों। तामुलपुराव मेडिकेल कलेज जाथारनांगौ, बियो जोंनि संग्रामी मानसिफोरनि जिउ बावनायनिसो फिथाइ, बियो प्रमद बर'आ लाबनाय फिथाइ नङा रायजोफोर। दिनै तामुलपुर जिल्ला जानाया 1.5 बोसोर सिगाङाव BPF हानजानि दारै जोङो प्रस्ताब हरखानायमोन आरो मोनफ्रोमबो जिल्लायावनो गंफा मेडिकेल जादों रायजोफोर। दिनै BTR सुक्तिनि दारै तामुलपुराव जुदि मेडिकेल कलेज जादोंबा बे BTR सुक्तिया जोंनि हाजार सेंग्राफोरनि जिउ बावनायनि फिथाइसो रायजोफोर। बियो प्रमद बर'आ जेरै जोंखौ फाननानै थाखा कमायनानै 7 कौटि 8 कौटि एबसुनि आफादगिरि जानायावनो फैसा बुथुमखानाय बे मानसिया जोंनो मेडिकेल कलेज होफैयाखै। जोंनि सेंग्राफोरनि जिउ बावनाय आरो त्यागनिसो फिथाइ बियो रायजोफोर। दा बेफोर खोथाखौ जोङो बुजिनांगोन जाहाथे प्रमद बर'नि माने सख्रान्तनि खैसारनि राजनितिया जाहाथे गोलाव जोरा, बे बाथ्राखौ जोङो नोजोर होनांगोन। सरदार राइज इतिया तामुलपुराव दा जोङो बयबो नुदों थांनाय बे साननैसोआव तामुलपुर माने ओनसोलाव सारा दिसपुरा माने सिखारना फैनानै BJPनि मन्त्रि MLA बिथांमोना माने गिलु बालु रोखोमै जोंखौ आक्रमण, जोंखौ गाग्लोबफैदों। बाव दिनै UPPLनिबो जेबो अस्तित्व गैया आरो BPF हानजाखौबो माने सिफायथारनो गादबथारनो बर'खौनो माने सेरखाय बेरखाय खालामनानै माने फोजोबस्रांनो थाखाय दिनै BJP हानजानि मन्त्रि MLA नामायजोबनानै तामुलपुराव गिदिंफैगासिनो। बिनि गेजेरावनो गोजोनथाव बाथ्रा रायजोफोर, रायजो राजाफ्रा खिन्थु दस्रा हारि माहारिनि गुबुन माने जाथि गोष्ठीनि रायजो राजाफ्राबो गणेश कछारीनो भटखौ होनो थाखाय इतिमध्ये थांखि लाखाजोब्बाय, थिरांथा जाखाजोब्बाय। गणेश कछारीया देरहानाया खाथां जाबाय रायजोफोर। ओंखायनो रावबो जाहाथे गोनो गोथो जाया, बर' रायजोआ बिसेस भाबे एक जानांगौ। साफा सानै थाखा लुबैसुला गादि लुबैसुला मानसिफोरनि उल्था फाल्था जानाय, दस्रा दोलोआव थांनाय, बे बाथ्राखौ जाहाथे रावबो खोनासङा, बिथांमोननि बाथ्राखौ जाहाथे रावबो लाया, बिनि थाखाय आङो बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय थाबाय। मानो होनोबा फैगौ साना बर'नि थाखाय बिराद अलखदनि सान। मोनफा जोंनि जि मोनखानाय माने पावारमोन BTCआव 6 सिडुलाव, दिनै बे पावारफोरखौबो प्रमद बर'नि सरकारा, UPPLनि सरकारा, ट्रेक्टरनि पार्टिनि सरकारा दिनै आसाम सरकारनो माने गथायगासिनो थादों। BTR सुक्तियाव जेरै गामि दाननायनि माने दफा लिरनानै लाबोदों, बिदिनो जोङो BTCआव मोनखानाय 39टा डिपार्टमेन्टनिबो दायो माने जिखिनि गिदिर माने डिपार्टमेन्टमोन, बे डिपार्टमेन्टफोरखौबो आसाम सरकारजों लांफिनजाफिनबाय दायो।
डिसिफोरनो पावारखौ गथायनाय जाबाय। थांनाय 4 जुनावनो माने रोखायै अर्डार ओंखारदों, माने फ्लाड कन्ट्रल, पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्ट, सेरिकालचार डिपार्टमेन्ट, माने ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट, बेबादिनो 16ता गोनां मेइन डिपार्टमेन्टखौ अलरेडि डिसिनो पावार गथायबाय। बाव रोखायै लिरदों रायजोफोर बिनि बे डिपार्टमेन्टफोराव 16ता बे गिदिर डिपार्टमेन्टफोरनि जि प्लेन एस्टिमेट बानायनाय, लेन्ड रेभिनिउआथ' आरो बिराद सिरियास बाव लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौबो आसाम सरकारा लांफिन